खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 7 मार्च 2022 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां बयनिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। जेरावबो देरहासार जागोन। गोजोन आरो गाहाम थासारिखौ दिनै मोननो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। सोरबा गोजाम लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ दिनै मोननो हागोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर मोजां खौरां मोनगोन। जोबोर मोजां खाबुबो मोननो हागौ। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां सोरजोंबा बाख्नाय जागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयाबो बांगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ आरो सोरनिबा बाख्नायनाय मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननि हेफाजाबखौ दिनै गोरलैयैनो मोननो हागोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारगोन। लोगोफोरनि अनसायनाय मोननानै बांसिन गोजोनगोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां गोबां बिथिङावनो जाफुंसार जानो हागोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआ जोबोर खुसि जागोन आरो रमान्टिकबो जागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। आयाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन आरो गुबुननिफ्राय हेफाजाबबो मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो गोजोनै थानो हागोन। समाजाव मान बांगोन। बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां। आया बांगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन आरो गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट।
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो जेरावबो सांग्रां जानो रोंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां देहायाबो मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ नखराव दिनै अनलायनाय फैगोन गोबां खामानि मावफुंनोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन लाइमोनफ्रा बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौबो मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन नखराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानैबो होनोबो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोननानै दिनै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ गुबुननिफ्राय हेफाजाब मोनगोन गोसोनि साननाया दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजावबो गोबां मान मोननो हागोन नखराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहायाबो मोजाङैनो थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन जायखि खामानि मावानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन गोग्गो आरो गोथों साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव दिनै जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन मोननो गोनां धोनखौबो मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां समाजावबो दिनै गोबां मान मोननो हागोन देहाया मोजाङैनो थागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसोरनि हेफाजाबखौ मोननो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसार जानो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन मावनो लानाय खामानिया थि समावनो मावफुंजागोन गोदान खामानिखौ दिनै जागायजेननोबो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननानै दिनै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन नखराव बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय फैगोन आरो बिसोरनि हेफाजाबखौ मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा जेरावबो देरहासार जागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन बयजोंबो अनसायजागोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन
देहायाबो मोजाङैनो थागोन। न'खराव दिनै बयजोंबो अनलायनाय फैगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारगोन। देहाया मोजाङैनो थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। गोबां रोखोमनि मोजां खौरां मोननोबो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आयाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सोरजोंबा अनजासो गारगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायथिना एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।